आदसा लोगोफोर नोंथांमोनाव थांनाय रायलायना मिथिखाबाय दायो जोङो गौरां फैदों जयैनो फेमिलि फैदों आरोना दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो दा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअआ बिराद इन्टारेस्ट जाखागोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दा नोंनो नोंसिनो खोन्थालांसै आरोना फारि फारि गासिखौबो चलो भिडिअ खालायलाय दायो जोङो सिङाव हाबबोबाय लोगोफोर दा दिनैसो फार्स्ट टाइम फैजेनदों आरोना आङो बिराद गोजोननाय मोनबाय आरोना आं गोसोखौहाय दा गाइस जोङो फारि फारि खोन्थालांबाय थागोन र' जों फैबा मोनाहां बेलासि खालामोन आरोना आन्दायगोन दे गाखोदो गाखोनो रोंगोन नोङो नानि गोलैगोन ओमफ्राय आयु आयौ गाखोबावसै नानि गाखोदो दे Yo. Bitangan orang apa? Bro, makasih ya. Iya boleh. Biasanya nuka sebagai bagas pokok. Gakhro deh. Gakhro. Này जोंना मोख्राया गाखोजेनबाय ओइ नांलायगोन जाबाय मिनिट खारखाय बेवहाय
Jabat ni. Angkat dia. Mana ni?